Simia di sini ini sejora. Satu untuk beri ini orang beri orang ini kan mana sebelum itu. Kamu harusnya harus kailai. Kalau di mulai, kalau sama tak kita ini. Saya belajar hambai, jodoh media Arabnya. Biasanya ini IPF di 2000 di sini, di sini edisi yang ketiga. Alat raja ba prevalence nangani bangai जों बिसि गुरुं जों गिलि जन्त्र मन्त्रबो खायो माइके सवाल खायो बेखौबो खायो दङ जेब्ला हास्टेबो खायो दिल्लीबो खायो माइके सिनि आइपिएफ दिरो बिसि गुरुं खायो दङ ओ बिसिंगो फानो ताकलाय ओ बिसिगो इसे आलादा जाखा ताबो जे सिनि बांगो पलिटिकल प्रमोशन दिफ्रा हागो तमा आइपिएफ दि तमा बीजेपी तमा दिग्रामो तमा सीपीएम तमा टीपीएफ आइखानो ओ बिसिंगो ताबो जे काइनि बदल बिसिंगो जे दिग्रामो था बा आइपिएफ दि ताबो दिग्रामो था बाहायनो जे बर बाहायनो आलादा राज्य नुसनो बा ग्रेटर ट्रिपलैंड बा सिनि आइपिएफ दि बाहायनो ट्रिपलैंड ये दाबि तो जों एकoi दाबि दङ बे बिसिंगो इनि जों जाहाथे आइपिएफ दि बाय दिग्रामो था जाहाथे सांलाय मानि फानसाबा जों दिल्लीगो जे बिसिंगो आइपिएफ दिसमिगि सेमनि साइ उ बिसिगो जों जदि सिताबो आइपिएफ दि बाय दिग्रामो थाबाय जों फानसाक लायै जों ताबो जे दिल्लीगो जे दिल्ली सरकार बा केंद्र सरकार न सिनि जे दाबि न बा सिनि जे डिमान्ड न जों जतनि खंजगो जों नांगौ रमा खांखे बा सिरै रमा खांखे दै बुसिनि दाबि सक्सेस नाय होनै जों मा खागोन गाहायनि बाङै ताबो जे सिनि आइपिएफ दि बा दिग्रामो था जों जतर खाबासिया खाबासक लायै जों खालायो अर ब दिग्रामो था आइपिएफ दि हलाया जों जत बांख्लायैनो जों खालायो इगे जतनो दंखलायजाक आइपिएफ दि दिग्रामो थाबो जों माइखेनो खालायै दङ ए कोनो प्रब्लेम ताबो जादै कोनो नुजाया इगे जोंनिया 27 तारिखनि सिनि जे जों लामरुमानि दिन 28 तारिख ताबो जों वेस्ट बेंगल पारंगै ताबो जों बिहाराव ताबो थाङै दङ बिहार खाना नि सारिगन जों दिल्लीआव सबनाय इगे दिल्लीआव सबनायनिफ्राय जों 30 तारिखनि सिनि जे ट्रिपलैंड बा गिरता ट्रिपलैंड ओ दिमानते जों सभा खायनाय 바로 무스러 가이게나. ताबो तो दिनै जे जों सिमा जुराखै तो जोंथ' टारगेट माने 1,500 आइपिएफ दि जे दिग्रामो थामिलिगै टोटल 1,500 खालायनै जे सालायमानि बिसिंगो बेलायखेनो माने गोबाल हामिया दोंनै तमाहाय वांमा सिनि जे आलादा राज्य सानथानिगो जों दाबि रक सिगो दाबि रनो बाहायनो जों अरो बुलि रमाय बाहाय जे आन्दोलन माने जे आन्दोलन खायदिनि व दना सिनिव सिनि तिफ्रा हातेनै साब मानजा फैनाय सिनि जे ताबो आन्दोलन तो सिनि आइपिएफ तरफ থেকে सिनि अबरन गोनां सिनि सार मेम्बार कुमार जमातिया बर्तमान मन्त्री व নিজস্ব तंनाय ও बिसिंगो सिनि प्रेसिडेंट सिनि सारेनसि কোনো जों रिक्वेस्ट खायै दङ आइखानो बनि ताबो बयसनि कारणे बा बेलाय बयसनि बाङै बेलाय असुबिदा थायगानि आइखानो ब बेलायखेनो फायगानि मुथु जाक दङ सिनि सारेनसि इगे फायखोमानो अमा फायखोमानो ब इसिसा नुजादै पाव सारै थांगानि बाङै बेलायखेनि बनि खाव मुथु जाक दङ ताबो गाहायनि बाङै जों आसास दङ ब फायखोमानो फायगानि चान्स दङ इगे दिग्रामो थातक থেকে তো इएम रक दंनाय एनडीसी रक दंनाय सिनि बर्तमान सिनि महाराज प्रदुप ब নিজস্ব दंनाय सिनि दिनफोरनि हास्टेलाव कारिनाय गुबुन हास्टेलावनि केव मानजा फैनाय आमहाय कल जागोन गुबुननि हास्टेलनि जे आलादा राज्य सानाय तो दङनो जे बर' तो फायनाय कनफार्म तो रसकमाया आइखानो जोंनाव तो बर' साहरमानिके जों जरामा खांके जों मिरावनि जे सबागो जों बाहायनो गुबुन फायनाय आमहाय के कल जागोन इगे ताबु आपने जे सिंह बेना नंनि डिविजननि गोसो जरा पाकिया और क्या आउटसाइड आंनि गुबुनके तो गोविंद जमातिया इस्ट एलेमेन्ट डिविजन आइपिएफ प्रेसिडेंट जेसिनि डिविजन तरफ থেকে जों फायग्रा 22 जन फायलाहा जे पहिला सिनि वान सकमानि जे सिनि 14 तारिखआव डेट दंमानि 14 तारिख नभेम्बर एनि दंमानि आफ्रो प्राय 30 जन सिनि लिस्ट रजाक जे जाहाथे डेट 14 तारिखआव इंडिया गो जरागो इsu borok rok isa problem samung problem nibangai te arjuna borok thaimani abo haika ya bortoman 22 jona faika